गोदानखायनो रावबो माबाया फैया चेनेला आंना साबसक्राइबार गोनांबाबो गोदानसो जाफिनबाय नालाय फैयानो फिल्टर ये सब है क्या कैसे फिल्टर what are all this membership लानांलाया membership लाजाग्राबो दङ ओमफ्राय लाबा लानो बिदि आङो फिल्टार ट्राइ खालामगासिनो दं रावबो गैया रावबो भिडिअआनो गोदान जाफिनबाय आंना साबसक्राइबारा बुरजा दंना ओमफ्राय आं जा गोबाव बाहायलामोन नालाय बेनि थाखाय गोदान बायदि जाफिनबाय आं जेब्ला माबा होयो भिडिअसफोर होबा मानसिफोरनाव आपडेट थाङा आरोना दा जाय नायदावो दा नायदावबाय थाबा बिसिनाव गाबोन समफोरनिफ्राय लासै लासै थांगोन बिदि आरो हाय एभ्रिवान बड' लादोरा माने बुजियासै आङो हाय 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 मा खबर गुसु गुसु लाइभ थांदों आं लाइभ माने मारै होननानै खोन्थानांगौ फेसबुक इन्सटाग्राम ओमफ्राय आं इउटुब बेहायबो लाइभ थांजायो लाइभ माने दा आं थांगोन दा मारै दं रायज्लायगासिनो दं बेखौ बिसोर नुगासिनो दं दा जों रायज्लायनायखौ बिसोर खोनाहैयो अडियेन्सआ खोनाहैयो नै जिरायनानै रायलायदों जोंहा औ आङो क'क्राझारनि ओमफ्राय गामिया रुनिकाटानि आं नोंनिनो भिडिअ नायबाय दंमोन नायबाय थादे आंना चेनेलानो गोदान बायदिसो जाफिनबाय रावनावबो आपडेटबो थांला जेबो थांला ओमफ्राय आं दामानि भिडिअ खालामबाबो मोजाङै गोसोबायदि खालामनो हाया मानोखि आं दा आंना फरायनायाबो जोबाखैना एसे दंबावो बिनि उनावसो आं फुल टाइम होनो मोजाङै ओरै थांलाय ओरै बेरायलाय माबा माबि खालामनानै देखायबाय थानो हागोन आरो होनबा दा खामानि गैया नालाय सोर दं नोंनि सेराव नै आदै दङ हाग्रा बेरायनायावबो लानो हाबाय बे मा बेनिफिट दं जेनेबा बेहाय बेजों बे मोनसे इनकाम सर्स जायो बेखौहाय मानसिफ्रा मोनसे गावनि माबा बिजनेस बायदि खामानि माबायो आरो जेनेबा सोरबा मानसिया जाय फुल टाइम होयो बिसोरो सोरबा साख्रि मावा बेजोंनो खामायो बिसोर बेखौ फुरा डेडिकेसन होनानै आं दा जेरै दलर खालामदों बिसोर बेबायदि खालामा आरोना बिसोर बेनिफ्राय खस्थ'सिन खालामनानै आलदा भिडिअ लाबोयो आरो आलदा स्टाइलनि बिदि खस्थ'आथ' खालामखानांगोन आब' मोनिसाया दङ माबायावहाय मा होनो बेबो क'क्राझारावनो थायो ओमफ्रायहाय जिखुनु मा होनो दा मानसियाहाय मोनसे खामानि मावगासिनो दं आरो बेहाय बिजि थायो बियो दा माने मा ओंख्रि आलु मा ओंख्रिथाय जोंना आलु ओमफ्राय गाजर आरो मटर ओमफ्राय ना लाब्रा आलु मटर गाजर ना लाब्रा जोंना ओंख्रिया ओमफ्राय आलु बाथोन संसै दसे उनाव लोगो मोननिसाया दङ माने आंथ' फरायनायखौ कमप्लिट खालामबाय नालाय ओमफ्रायहाय आं गोबाव गेप थानानैबाबो फरायगासिनो दं आरोना एबार जोबथारनोसै आंना मास्टार्स लास्ट सेमिस्टार ओमफ्राय आं मोननिसायाहाय बेहा लाइना एसे आलदायाव इन्ट्रेस्ट दङना ओमफ्राय बिदिनो
मानसिफ्रा सानदों जों नांलायलायदों बिदि जेबो नांलायलायनाय गैया आरोना जोंना बे फरायनाय ओमफ्राय खामानियावहायसो मिलायाखै जिनिसा जोङो भिडिअ स्टप खालामनायनिफ्राय जों आलदा आलदा थादावबायना जों सानबायखि फरायनोसै माबा मोनसे खालामनोसै बिदि होननानैहाय आरो खोन्थाना होखाजोबनोसै आं र' दिनैनो माबाया जों जेब्ला भिडिअ स्टप खालामनाय जादोंना अट'मेटिक जों मोनसे फनजों नोंसोर सोंहरबाय थायोमोन ना मा फनजों नङाबा मा केमेराजों नोंसोर भिडिअ खालामो होननानै जोङो सेमसां S10 प्लास गेलेक्सि मोनसे दंमोन आरो जा मोजां जायोमोन केमेराया जों बेजों खालामोमोन बे एसे एक्सपेन्सिभमोन बै टाइमनि थाखाय ओमफ्राय मादार बर्डआनो थांनानै होदों ओमफ्राय मादार बेखौ रिपेयार खालामबा जा बुरजा फैसा खारगौमोन आरो 35 ना 40,000 बिदि बिदोंमोन ओमफ्राय जोंनाथ' बिदि फैसा गैथ'वामोन ओमफ्राय गोदान फन लानोबो फैसा गैथ'वामोन बिनि थाखाय बन्द' खालामलांनाय जालांबाय आरो चेनेला बिनिफ्रायनो लासै जालांबाय बिदि जादों काहानिया इउटुब बन्द' खालामनायनि काहानिया केमेरा बेबा मबाइलजों जाजोबो जायो ओमफ्राय मानसिफ्रा मोजां क्वालिटिखौ मोजांसिन मोनोना मोजां क्वालिटिजों बिनि दामा बेसेबां बे केमेरा हा बे माबा मोजां क्वालिटिनि केमेरा बेसेबां दाम जायो बै जों खालामग्राया एकदम माने माबा बायदि जाथारो मा होनो DSLR माबा माबि एसे आलदा मोजां केमेराजों लानाय बायदि नुयो फननि केमेराजों लानाय बायदि नुवामोन आरो बेयो बै टाइमाव 85 ना 90,000 बिदिमोन बे फना बेखौ दाथ' मर्दान लाख जाहैसिगोन ओहो दा खम जाबाय मानखि लेटेस्ट मडेल फैबायना दा बे खमायबाय आरोना ओमफ्राय दाबो दामैनो दं थेवब्लाबो दामा एफा खमायाखै बे फना बुजिबाय मा ओंख्रि नोंसिनालाय नै भिडिअ'आनो गोदान जामारबाय आंना जेबो भिउस फैमारला गेर फुड चेनेल बेनाबो थारमाने चेनेल दं आरो ना र' साबस्क्राइब खालामगोन आं हाय गाइस गोदान फैनायफोर हाय वेलकाम गैला नै एकदम स्किन जा गाज्रि जानानै दं सानबाना 6 दिन जाबाय मोजां उन्दुयो आङो उन्दुनोनो हाया मोनायावहाय मा जादोंथाय मा ओंख्रि अबेनि नोंसोरहा अबेनिफ्राय नायगासिनो दङ बिराद स्पस्ट जायो अबे नोंनि बे दा ए नों नायगासिनो दङ औ मोजां बे मोजां ओंखायनोथ' सोलायदां ओंखायनो सोलायदों फना सनितपुरा अबेथिंमोनलाय माबालाय तेजपुराव थांनाय तेजपुरखौनो सनितपुर होनना बुङो बे उदालगुरिनिफ्राय ओरै थांब्लानो सनितपुर गोलैबाय आरो बिश्वनाथ सारियालि लखिमपुरखौ ओरै थांनोसै गहपुर थांनोसै लामाजोंनो सनितपुर आंजों समान जोबखानदां गासिबो नोंसोरो सोरबा आंनि उन्दैसिन थानो हागौ आरो मानखि आब' होनहरो नालाय आंनि चेनेल नायग्राफ्रा आब' होनजोबो नालाय आंनिफ्राय माबासिन उन्दैसिन बांसिन दङदां नायगासिनो बे नुदों नोङो नै बाहाय दालाय कमेन्ट फैगासिनो दंना इलाय नुवाखै नों हो ए नोंसोर नुवा आंसो नुयो एलाय बाहाय कमेन्ट फैगासिनो दंना एलाय बिसोरो आंखौ नायनायफ्रा कमेन्ट हरगासिनो दं बाहाय रायलायगासिनो दं आं बाक्सा तामुलपुरनि आंनाथ' बाक्सायाव बहुत लोगो दङ गासिबो इउनिभारसिटिनानो नोंसिनिथिंजायनि जायगा लाफैजोब्बाय बेहाय लेखा गोरोङानो गासिबो बाक्सा उदालगुरि बिथिंजाय गासिबो लेखा गोरों गोजाथार मालाय जोंना क'क्राझारना जायगायानो मोना आंनि डिपार्टमेन्टाव क'क्राझारावहाय सानैल' मोनदां जोङो इउनिभारसिटियाव जोंनि डिपार्टमेन्टावहाय जोंनि टाइमाव
एन्ट्रेन्स होनायाव रावबो गैया जों सानैल' दङ गासिबो बाक्सा उदालगुरिनि जोब इंलिश डिपार्टमेन्टआव मोजां दैज्लां फेमिलि अफिसियेल आच्छा मोजाङै दं नोंसोरा बोरै दं मा ओंख्रि संखो मोना जाबाय आंहाबो आलु बाथोन बानायनांसिगौ बारा गोबाव गैला 5 मिनिटल' रायलायनोसै आं नुदों नों नुबाय नुदों इलाय कमेन्टआ इले मा खबर होनदोंना इले आं खोन्थाहरदोंना मा आं अबेनि होन्दोंमोन नालाय ओमफ्राय सोरबा सनितपुर आं बाक्सा तामुलपुर बिदि होनहरदों आरो दा बिदि गैथ'आ आंनाव अडियन्स गोदोहाय जोंनाव फैयोमोन फिलिपिन्स ओमफ्रायहाय इन्ड'नेसियानि अडियन्स एसे मोनोमोन जोङो ओमफ्राय दा गैया आरो दा गैया मोजां मा ओंख्रि जालायखो सफैबाय एले गारां खोनादों आं ना नङा ना सफैयाखै आंथ' सफैनाय बायदि गारां खोनानाय बायदि मोनदों सफैयाखैदां मोनफिनमासो दां जोंहा दलद सफैबायना मुनजिमासो रायलायदों ए मेरा दुनिया गासिबो ब्लगा बाहायनो जाजोबो नै दाख्लैनिफ्रायनो नाथाय आं दिनै जा मेंबाय आङो ट्राभेल खालामदोंमोन ना ओमफ्राय ट्राभेल खालामनानै दसे जा गोबाव उन्दुनानै डाइरेक्ट सिखारबाय जोंहा लकेल दाउ बेदर गोरान एवगासिनो दंलै मालाय दे आंहाबो दिनै गामियाव थिगसे अमा बेदर जानानै फैदों बिमा संनाय ओमफ्राय दा जानो हाला बेदर जायैनो सामफ्रामबो उदैयानो जाला ओमफ्राय एफा जायो आं थेवब्लाबो मानो फुंनो रोङा नै सोरबा फुंनायनि मोनसे माबा दंबा खोन्थाहरदो मारै फुंनो हायो मानसिफ्रा जोंहालाय लाफा खारि गावरिमा ना होनाय गावरिमाया गावरिमा बे नामा सिंखावरिया गोरलै ओमफ्राय गावरिमाया एसे गिदिर दा बे बाथोन जाग्राया एसे गोथाव मोदोमग्राया आं बेखौ बाथोन जानो जा गोथाव मोनो आरोना औ ए सिंखावरियानो फैबाय जोंहा मानसि फैबाय दे आलासि फैगौ दोनथ'नोसै आङो गाइस बाय बाय सी यू आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय एकदम बरिंबाबो नायथ'दो नोंथांमोननि सापर्टखौ आं आसा खालामबाय बिनिफ्राय गुड नाइट गाइस गुड नाइट एभरिवान गुड नाइट जेब्ला क'क्राझाराव फैबा खोन्थाहरबानो जाबाय आंखौ इन्स्टाग्रामाव टेक्स्ट खालामहरनो हागोन क'क्राझाराव फैबा साफा लोगो हमजोबगोन आं नोंसोरखौ जाय नायगासिनो दं ज'नो साहा लोंहैगोन ब्रा जोंहा बाय सी यू टाइमाबो जाबाय आलु बाथोन संनायनि एफा थाब सफैबाय बिलाय गावसोरनो